Hi लोगोफोर, लोगोफोर दायो दिनैहाय FNF नि कलेक्शन सफैदों आरो लोगोसे बिबारनिबो एसे सफैबावदों आरोना ओंखायनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअखौ लानानै फैलायबाय ओमफ्राय जाय पसन्द जायो स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय अर्डार खालामहरनो हागोन आरो खाथि खालानिया फैनानै लांफैनो हागोन आरोना लोगोफोर बिदिब्ला आङो दायो स्टार्ट खालामनोसै भिडिअखौहाय ओमफ्राय नैबे लेभेन्डार कालारखौहाय FNF नि गोबाङानो आंनाव माने सोंहरबाय थादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दासो सफैदों नै ओमफ्राय जायनो नांगौ थाबैनो लाहरबा मोनगोन माने स्टकआव माने बिदि एभेलेबल नङा आरोना जिया बिराद खम लोगोफोर ओंखायनो माने जायनो नांगौ थाबैनो लाहरनो नांगोन आरो होमब्लासो मोनगोन आरोना लोगोफोर नायदो ओरैबादि लेटेस्ट कालेक्शन आरो बियो नैबे फास्रा ओमफ्राय नै बियो दखना लोगोफोर नै बियो दखना भिडिअनिफ्राय आरो रियेलावसो साबसिन आरोना बे दखनाया लोगोफोर जि मोजां नुखादों आरो लोगोफोर आरो नै बे गांसे सफैदों बेखौ मा कालार होनगोनथाय मा होनो बिस्किटआनो होनगोन ना मागोन ना गल्डेन टाइप मा गल्डेन थां माहां आरोना लोगोफोर बिराद मोजां गोसोम ब्लाउसजोंहाय बिराद मोजां थांगोन बियो लोगोफोर नै नायनो हागोन बेखौबो आं खुलिनानै दिन्थिनोसै आरोना ओमफ्राय लोगोसे नै बे फास्रा लांफैदो लोगोफोर है मानो डिस्टार्ब होयो क्रिसमासनि एसे अफारबो सोलिखादों नालाय नै बियो लोगोफोर नै बे दखना आरो नै बे फास्रा नायनो हागोन नै बेबो सफैदों आरोना ओमफ्राय लोगोफोर नै बे लेटेस्ट कालेक्शन नै बे जाहैबाय बेबी पिंकखौथ' बयबो मोजां मोनखायो नङा होमबा मानोबा दिनै आंखौ गोसोम नुदों गोसोम गाननायखायसो नामाखायसो नै बे जाहैबाय बेबी पिंक लोगोफोर नायदो नै नायनो हागोन नै लोगोफोर ओरैबादि मोजां नुदों बे बेबी पिंकखौबो रियेलाव साबसिन आरोना लोगोफोर बियो नै फटक नांगौबा एक्सट्रा फटक नांगौबा आं हरना होगोन आरो ओरैनोबाबो सिनायखादों नालाय लोगोफोर नायनो हागोन आगरखौबो जाय फसायदों लानो हागोन आरो निउ कालेक्शन थार बेबो लाइट स्काइआवहाय पिंक आगर होनाय ओरैबादि मोजां नुदों आरोना लोगोफोर बेखौबो बुंनो नांला आरो सयथिबो मोजाङानो FNF नि कालेक्शनखौहाय डिजाइनावहाय माने बासिनो हाया ओरैबादि फेशनेबल जायो FNF दखनाफोरा लोगोफोर गाननोबो बिराद मोजां लाइट वेट जायो आरोना नायदो नै बिराद मोजां नुखादों नै लोगोफोर नै आं ब्लाउस गोसोम गाननायखाय बारा माबा नुवाखै बाट रियेलाव ओरैबादि मोजां ओमफ्राय आरो लोगोफोर नै बे फैदों क्रिम कालारावहाय पिंक एरना होदों बेखौबो बिराद मोजां नुदों दै लोगोफोर दै नै नायनो हागोन दोननैसो दहायसो सफैथारदों बियो ओंखायनो दायो भिडिअ बानायनायाव आंना एसे मोनाबाय स्ट'रावबो कास्टमार्स दंमोन नालाय र' बोरै फास्राया थांखो नै ओरैबादि मोजां नुदों क्रिम कालार लाभारफोरनि थाखाय आरोना बियो लोगोफोर नायदो नै बे दखना नैबे फास्रा नैबे ओरै फुल नायनो हागोन आरो जि मोजांखा लोगोफोर दे ओमफ्राय आरो नैबे जाहैबाय फुल बडियाव फैदों बेफोरो फुल बडि दखना मा होनगोन बेखौहाय मा कालार होनगोन बेखौहाय आं दा मा होनगोन स्टेन्डार्ड बिस्किट कालार स्टेन्डार्ड कालार बिराद मोजांखा बेथ' नायनोबो मोजां गाननोबो हेभि मोजां जाखागोन आरोना बियो लोगोफोर आरो साफा ब्राइट नुखागोन आरो लाइन थांनायखाय पावारसिन नुबाय एसे मुथु जि मोजां नुखादों ओमफ्राय जाय पसन्द जादों थाबैनो अर्डार खालामनो हागोन आरो थाबैनो अर्डार खालामबासो मोनगोन दे लोगोफोर दे पिसा माने बारा बुरजा गैया ओमफ्राय लोगोफोर नैबे जाहैबाय एकदम स्पाइसि रेडआवहाय दाथ' हाबा सिजन फुरा हिन्जाव गोदानफ्राबो ब्राइडेलावबो गाननो हागोन आरो ओरैनो रेड लाभारफोरनि थाखाय आरो बियो गाननो हागोन आरो ओरैबादि मोजां नुखादों नैबे फास्रा नायदो ओरैबादि मोजां नुदों लोगोफोर नाय आगरखौ नाय ओमफ्राय इखौ नाय मोदोमखौ ओमफ्राय नैबे लास्ट आगरनि पारफेक्टखा आरो मोजां बे जाहैबाय फुल बडि लोगोफोर नैबे जाहैबाय फुल बडि बेबो
बेखौहाय गुफुराव फुल बडी दादों आरो ना मा आगर होनगोन आं बेखौथ' मिन्थिला दे लोगोफोर प्रिमियाम क्वालिटि आरो बेफोरो जि मोजांखा प्रिमियाम दे जायनि नांगौ थाब थाब स्क्रिनाव होनाय नाम्बाराव अर्डार खालामहरदो ओमफ्राय आरो मा होनो खाथिना स्टोराव फैनानै लांफैनो हागोन आरो प्रिमियाम क्वालिटि बेफोरो लोगोफोरनि ओमफ्राय आरो मोनसे फैबावदों नैबे जाहैबाय पार्पल कालारावहाय पार्पल नैबे पार्पलावहाय बेखौ बिराद मोजां नुदों दे लोगोफोर खिन्थु पार्पलावहाय नायदो जि स्टाइलिश नुखादों बेखौथ' फसायखाबाय आं बेखौथ' आरो खुन्दुङाबो माबायाबो जियाबो एसे कटन टाइप बियो गुरै गुरै बिराद मोजांथार नै बेखौबो जाय फसायदों लानो हागोन दे लोगोफोर ओमफ्राय आरो मोनसे दंबावो नै बेबो जाहैबाय मा होनो बेखौथ' बिराद फसायोहाय मानसिफोरा ओमफ्राय नैबे फैबावदों आरोना लोगोफोर बेखौ मोनगोन आरोना थाब थाब लांफैयोबासो मोनगोन दे लोगोफोर नै नै नायदो नैबे गुफुर ब्लाउजफोरजों गाननांगौ बिराद स्टाइलिश नुयो आं गोसोम स्वेटार गाननानै दंखाय बारा बेराखै नायदो लोगोफोर ओमफ्राय आं FNF निखौ जा फैदों नोंथांमोननो देखायखाबाय दायो बिबारनिबो खैथामान कालेक्शन फैदों आं बेयावनो ज' देखायखानोसै आरोना लोगोफोर बार भिडिअ खालामबाय थानो एसे माने मेंलायबो मोनो नालाय दायो नै माबाया बिबारना खामब्रेंगा आगरावहाय निउ कालेक्शन फैदों बियो लेटेस्ट खा आरो नै निउ कालेक्शन फैदों लोगोफोर नै निउ कालेक्शन फैदों बिबारनि दे लोगोफोर बियो एकदम मोजांखा बियो नै लेटेस्ट ओरैबादि समायखागोन बेयो जाहैबाय बिबार ओमफ्राय आरो फैबावदों नै लोगोफोर बे बेबी पिंकआ सोर नागिरदोंमोन बेबी पिंकनि बयबो लाभार बेबी पिंक जबाया सफैबाय दायो नै लोगोफोर ओरैबादि लेटेस्ट आंनिथ' फेभरेटखा बियो बुंनो नाङा नै नायदो ओरैबादि मोजां जबा सोर नागिरदोंमोन दायो मोनफिनसिगोन बियो सफैदों नै लोगोफोर थाब लाबा मोनगोन आरो ओमफ्राय लोगोफोर नैबे रानी पिंकआबो जोब्बायमोन निउ स्टक बियो बेखौबो सोरबा नागिरदोंमोन ना मोनफैफिनबाय दायो लाफिननो हासिगोन आरो ना लोगोफोर नायदो नै रानी पिंकखौ मोनफिनसिगोन आरो ना बिबारनिखौहाय ओमफ्राय लोगोफोर गोमो सफैबावदों लेटेस्टनो जाय एकदम फसायो लानो हागोन आरो ना लोगोफोर नै गोमोआवहाय स्ट्रबेरी ओरैबादि मोजां बियो हाबाफोरनि सिजनावबो हिन्जाव गोदानफोराबो गाननो हागोन आरो गोमो लाभारफोरनि थाखाय गोमो आरो पिंक लाभारफोरनि थाखाय ओरैबादि समायदों ब्राइटखा आरो ना लोगोफोर नै लोगोफोर नायदो ओमफ्राय नैबे खाथियाव नायदो ओरैबादि समायदों ना रियेलाव साबसिनबावसो लोगोफोर नैबे दखना लानो हासिगोन आरो लोगोफोर बिदिब्ला आङो भिडिअखौ बांद्राय फोलावबाय थाला जा कालेक्शन निउ सफैदों बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर थेंक इउ सो माच बाय बाय